खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम जासिहरबाय। दिनै 8 मार्च मंगलबार बारायनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि गोलाव समनिफ्राय माबाफोर मिजिं थिनाय दङब्ला मोननो हागोन, गोसोआव गोजोन मोनगोन। बृष राशि बे राशिनि थाखाय गाज्रि सम, मोजां खामानियाव आगान होनो नाङा। मिथुन राशि माबा मोनसे दोहोन मोननो हागोन, नखर संसाराव जौगानाय फैगोन। कर्कट राशि रावजोंबो एना एनि गैयै गोजोनै थानो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां। सिंह राशि मानिबा जाहोनाव गोसोखौ गाज्रि मोननो हागौ, गोजोननाय गैयैजों समखौ हगार हरनांगोन। कन्या राशि सानाय सुनाय बेराम सिखांनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। तुला राशि गोसोआव माखौबा मोननो लुबैनाय जानो हागौ, गोसोखौ हमथानानै था। बृष राशि बयजोंबो अनलायनानै थानो हागोन, जेरैबो गोजोन मोनगोन, मोजां सम। धनु राशि मानिबा जाहोनाव रां खरसा जानो हागौ, आखायाव थानाय राङा जोबस्रांनो हागौ। मकर राशि गोसोआव बायदिसिना जाहोननि थाखाय गिनाय सोमजिखांगोन, गोसोखौ लोरबां दाखालाम। कुम्भ राशि बादायलायनायाव देरहासार जानो हागौ, थांखिखौ जाफुंहोनो हागोन, मोजां सान। मीन राशि गोजोननाय गैयैजों समखौ हगार हरनांगोन, गोसोआ धैर्य गैयै जागोन, गोसोखौ हमथा। दिनैनि फान्जामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरी, गेम्स एन्ड स्पर्ट्स, फिजिकल एडुकेशन, स्मार्ट क्लास, आर्ट एन्ड मिउजिक क्लास, कोचिं आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 9954852542, 9435759226 आरो 6001899387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।